गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासिखौबो बरायफिननाय जाबाय लोगोसे दिनै आङो नैबे जिडि प्रडाक्सनाव आङो फार्स्ट टाइम मिउजिक भिडिअ मोनसे बानायदों आरो लोगोसे रंजालि बैसागोनि बयनिसिमबो आंनि इउटुब फेमिलिनिसिम गाहाम हामलाय हरनाय जाहैबाय लोगोसे आंखौ बेखिनि सुबिदा होनायनि थाखाय गोबां टेलेन्टेड एक्टरफोर दङ अब्लाबो आंखौ दिनै नोंथांनि प्रडाक्सनाव सुबिदा होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय बिथाङा सिगांनिफ्रायनो बे लाइनाव दङ आरो कामबेकखौहाय एसे मोजाङै खालामनांगौ होननानै बे भिडिअआवहाय बिथांखौ लिंहरनाय जादों आरो बिथांनि जा टेलेन्ट दङ बेखौहाय दिन्थिनो थाखाय सिगांनिफ्राय जा दिन्थिबोदोंमोन बे गेप्स थाबाय जिहेतु बेखौ आरो खेबसे सिखांफिनहोनायनि थाखाय सानबाय जोङो ज'नो ओमफ्राय दा नायनोसै आरो नोंथांमोना बेसेसिम अनसायो औ बेसेसिम मोजां मोनो नोंथांमोननि भिउस नोंथांमोननि कमेन्ट्स हरनायावनो जोंनि बे खस्थ'नि फिथाइखौ मोननाय जागोन आरो दा ओमफ्राय मिउजिक भिडिअनि नामखौ मा दोनखो ओमफ्राय आरो माला रिलिज होगोन बायदि एसे बेखौ करिय'ग्राफारा मिथिसिगोन आरो मोजाङै टाइटेलाथ' आंनि सनाराम जानो हानाय औ ओमफ्राय जिखुनु बैसागोनि सिगाङाव नोंथांमोना नुगोन बिथांनि जिडि प्रडाक्सनाव नुगोन आसा खालामो बयबो आंखौ अनसायफिनना लागोन होननानै गोजोन्थों अनसायफिनगोन निस्सय लोगोसे दिनै आङो नैबे जिडि प्रडाक्सनाव सेकेन्ड डे शुट जोङो मिउजिक भिडिअ मोनसे बानायगासिनो दङ करिय'ग्राफार हिसाबै जोंना लिसान्दा दङ दा जोबोद मोजां बिथांजों जयैनो खामानि मावनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों ओमफ्राय दा जोबोद खस्थ' जादों आं माने बिराद गोबाव सम जाबायमोन नालाय मिउजिक भिडिअ बानायाखै बा फिल्मावबो ओंखाराखैमोन आङो दा ओंखायनो एक्टिङाव हाबनो माने केरेक्टाराव हाबनो बिराद टाइम लादों खस्थ' मोन्दों गिबियावनो बयखौबो खुलुमबाय आंना माथोआ गाज्रि जाना दं एसे अरिजिनेल माथोआ बिदि नङा गगा मोननानै लोमजानायजों एसे गोदोना प्रब्लेम जाना दं जेबो नङा खामानियालाय बिदिनो मावलांबाय थाखायो मावलांबाय थागोन इयुनसिम आरो जोंहा बिथांखौ सिनायलायखानाय आगोलावनो खिन्थु खामानि मावफेराखैमोन ज'नो आरो मावफेरबाय बिथां जोंना गेमस्रि दैमारि गावनि अन प्रडाक्सन जिडि प्रडाक्सनाव बिथांखौ लिंहरबाय लोगो मोनबाय मोजां मोनबाय खामानि मावनानै ज'नो एसे एनलाय थाखायो बेनो जोङो रोंखानायबाबो बार बार रिटेकखौ जों लाखानो गोनां जाखायो नालाय स' बेफोर जेबो नङा नाजानायनि सायाव खोथा नाजालांबाय था आरो नोंथांनिसिमबो आङो गोजोननाय बावहरो लोगोसे आसा खालामो नोंथाङा मोजां खामानि मावलांबाय थानो हाथों थेंक इउ माबायदि मोनदों गिदिंबाय थानानै बरिया मोननांगोन जायगाखौ जों नायलांजोबबाय आं मोजांसो मोनदों गारगाखौ So guys, दायो जोंहा आंनि सनाराम बे मिउजिक भिडिअआ जिडि प्रडाक्सनावहाय नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन दिनै फार्स्ट डेआ जोब्बाय बेकग्राउन्डनि जा मिउजिक होगासिनो नैबे बिथाङानो दायो